आब' रैरुबा नेवता जानो फैदों आब' दिपानि जे नोंसोर नुखादोंमोन ना फार्स्ट भिडिअ'आव जे आब' दिपानि हाबाखौ आब'आ शेयार खालामदोंमोन नुवाखैबा प्लिज नोंथांमोना थांनानै नायबानो जाबाय आरो आब'नि भिडिअ'खौ लाइक खालाम साबस्क्राइब खालाम आरो कमेन्टआव खोन्था माबायदि नुयो Jangan kalau tidak kalau ini jangan. Ya dekai. Nih. Yung pokoknya daw ako rin ako. Adik, babe. Kaya lanay sanay ba na ini? Kaya dekai. Wah, moja taruh deh. Siapin deh. Maka. Buka dong. Buka dulu kan. Ini nah lihat lupa tahu ini. Kibli juga sih ya. जोंनियाव माने नियम दङनो बेबायदिनो निउथा जानो फैब्लाथाय हौवा गोदान आरो फैफानाय लोगोफोरनो माने बिहु फालि होनानै ओंखाम जानो गोनां टाइमाव मान बावोनो आरो बेनिखायनो आं दायो फालि होनानै मान बावगासिनो ओमफ्राय बे फालिखौ हिन्जाव गोदाननि बिनानाव जानायफोरा होनो मोनोनो Nilai. Đây, chị đây. Đi, làm đi. Đi. Đây. Cái này mình sẽ đây đâu. Đây là sạch. Sạch. Rairup goyangnya dari boraigen. 이 점에 약간 겁내는. Jangan deh. Short. दानिया बिसोरो ओंखाम जानो नागिरबाय ओमफ्राय ओंखाम जानो नागिरनायावबो आखाइखौबो सुनानै होलायनांगौनो बेनिफ्राय आं दायो आखाइखौ सुनानै होनिसै Jangan main orang terus ya. Siapa ini?
लाजिसे मालायनि ओंखाम जानानै एफा दुस्थ' नोङो इमेलाव आपल'ड जानायाव नै जोंहा दावगाफुआ हारसिंनो ओंखाम दालिजों जानो रोंबाय बेनि उनाव दायो आबैया मेजेम लाबगौ बेनो मेजेमजों बेयो ओंखाम जागोन मबाइल नायनो नै दावगाफुआ सेरेबबो लोंदो नै सेरेबा दावगाफुआ सेरेब लोंदो दानिया गथ' गथायफोरनि जानायनि फाला बा मा बेदर रानद' Sujub, joldi sujub. Mana kelihatan? Jangan suruh. Dong, apa beri macam ini? Dong. Hei, ikut ngodai. Ya, apa dipan logoसे ओरैनो apa dipan logoसे dipanनि लोगोसे Jam satu kio borlaise Tangul di bala bona lak bona Dia dekap pasena. Engkam मोनबाय ओंखामा गरनै मोनबाय बेखौ मोनबावाखै दाबो Ya neng oरैनो जालायनोसै नामा राजाखौ दा दे मा जादो एसे जाना देखायदो
लायदो खेला कुन्जिनि सौफियाब नागिरो अमा Ya masih kali lagi. Ada mau video lagi. Ya, disturb lagi. Cho quay ra này xây câu. Coi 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 Coi. Tamul 다시 자도 다 기다려 담네야. 카메라맨 잘 못 잘리는 거 뭐지? 시내 지나네네. Dibenang ya. Dibenang. Siapa tu? Tu ya? Bukan itu? Dek, kita bawa juga. Ada beda dong bawa. प्लीज साली लगेगी तेरी अरे हमारे ये ना कब से रुकी हुई है Jokowi nama Mama apa gua? Nampak. Ya, suruh aku sampai. Cedio. खाली नंग में ये पूजा नु मुझ में खावा जमा दे दिया हां Coba nama. Jom, cobain mana? Tunggu aku bila deh. Mau kemana pula? Mau mulai. Dede. Rồi, quay lần này đi.
Calma, vem cá vocês estar aqui. Morena, papai. Por aqui, 20 minutos. Không có gìเลย Hal putih loh. Kamu jangan jadi. 어, 진짜 플라스틱아 저기 시나마. 미니 미니. Jirai thế đây. Ngan chị à, sẽ là ba.